खुलुमबाय गिबियावनो गोजोन फुंबिलिनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय आरो हामलायनायखौ नोंथांमोननिसिम जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान खौरां लानानै नुजाथिफैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम खोनासंलांगोन। दिनै BTC बिसायख'थिनि फिथाइखौ फोसावगोन। दिनै फुंनि 8:50 रिंगानिफ्रायनो सोलिगोन भट साननाय हाबाफारि। गासैबो राजखान्थि दोलोआनो गावसोरनि देरहानायखौ लुबैदों, नाथाय राजखान्थियाव जेननाय देरहानाया थाखायो। दिनै भट साननाय हाबाफारिया जोबखांनायनि उनावसो बबे राजखान्थि हान्जाया बेसेबां मासि मोनो बेखौ नुनो मोनसिगोन। अब्लाबो UPPLनि बिजाथि चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL दोलोखौनो 24-25 सिमहालागै मासि लानानै देरहागोन आरो फिन आरोबाव प्रमद बर' बिथाङानो बिटिआरनि चिफ जाफिनगोन होननानै दाबि खालामदों। যেটো ফলাফল UPPLৰ ফেভাৰত নতুনকৈ আৰু এইটো সুধিবলগীয়া আৰু ইয়াৰ মই উত্তৰ দিবলগীয়া কিবা আৰু আছে। মই যেটো কৈছিলোঁ 24 to 25 24 পৰা 25 আসন UPPL পুনৰ প্ৰমোদ বৰ' ডাঙৰীয়া BTC চিফ। बन्द खालामनानै दोनथ'नाय काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भनि बागुरि रेन्जआ दावबायारिफोरनि थाखाय दिनैनिफ्राय बेखेवफिनसिगोन। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुर्गा फुजाखौ नोजोर बोनानै मुलुगनि मुंदांखासिन काजिरङा माहारियारि हाग्रामा आरो टाइगार रिजार्भखौ बेखेवफिननायनि खौरांखौ फोसावदों। बागुरि रेन्जआ फोरबोनि बोथोरजों गोरोबनानै 26 सेप्तेम्बर एबा दिनैनिफ्राय हाबग्रा दरखंखौ बेखेवगोन। जुबिन गार्गआ रुंसारि जालांनायखौ दासिमबो गनायनानै लानो हायाखै जुबिनखौ मोजां मोनग्रा अनसायगिरिफ्रा। मैयाबो मोनसे जाथाय जानानै थाङो। सासे सुबुङा मबाइलाव जुबिनखौ नायनानै गोजाम सरायघाट दालाङाव एबा दालांनि सायाव गाखोनानै दंमोन। बेनि उनाव दसे समनि उनाव जय जुबिन दा बुंनानै गावनि जिउखौ फोजोबनो थाखाय सरायघाट दालांनिफ्राय बुरलुंबुथुर दैमायाव बाज्रुमदोंमोन। बाज्रुमनायखौ नुनाय लोगो लोगोनो साखाथियाव थानाय सुबुंफोर आरो पुलिसनि नागिरनायाव बिखौ रैखा खालामनो हायो, नाथाय बिनि सिनायथिखौ आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। मैया सानजौफु समाव जादोंमोन बे जाथाया। ओरैहाय जुबिन गार्गनि थैनायनि जाथायजों लोब्बा थानाय मेनेजार सिद्धार्थ आरो श्याम कानु महन्तनि न'आव पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय, नाथाय बिसोर सानैखौ दासिमबो हमनो हानाय जायाखै। नाथाय सिद्धार्थ शर्मा आरो श्याम कानु महन्तआबो जायखिजाया समावनो एरेस्ट खालामजानो हागौ। CIDआ बिसोरखौ हमनो थाखाय गोख्रों नायबिजिरगासिनो दङ आरो रायजो राजाफ्राबो बिसोरनि हेंथायै गोबां अजद दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। मिथिनो हानाय बादिब्ला सिद्धार्थ शर्मानि गुवाहाटियाव थानाय सम्पथिफोरखौ CIDआ सिल खालामबाय होननानै खौरां मोननाय जादों। बेनि अनगायैबो जुबिन गार्गनि थैनायनि जाथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ हमनांगौनि दाबिजों गोबां सुबुंफोरा लामायाव फैनानै सोमावसारदोंमोन, नाथाय पुलिसआ बे समावनो सासे सोमावसारगिरिखौ खर'आव बुनानै गोब्राब जोखोम खालामदों, जायनि जाहोनाव खर'निफ्राय गोबां थै गदों। जनायाव फिन आरोबाव मैदेरजों गाजानानै सासे सुबुंनि जिउ खहा जादों। मिथिनो हानाय बादिब्ला जनायनि टारी बस्तियाव फुंबिलिनि सोरांसि 4 रिंगासो समाव टारी नेपालि बस्तिनि थागिबि महेन्द्र दास मुंनि सासे 80 बोसोर बैसोनि सुबुङा साखाथिनिनो बिलोआव ना सारनो थाखाय थांदोंमोन, नाथाय बे समावनो हरखाब हाग्रानि मैदेरजों मोगा-मोगि जायो। मैदेरखौ नुनाय लोगो लोगोनो गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खारदोंमोनब्लाबो नाथाय खारस्लाबनो हायैयाव मैदेरजों गाथारजानानै जिउ खहा जायो होननानै फोरमायदों जायगानि सुबुंफोरा। जाथाय जानायखौ खौरां मोननाय उनाव महेन्द्र दासनि जिउ गैयै देहाखौ जाथायसालियाव थांनानै बोखांनानै लाबोयो हाग्रा बिफाननि मावथिफ्रा। बङाइगावआव सासे सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। बङाइगाव जिल्लानि टाकानाबारि खाथिनि बवालिमारियाव गारिनि सिङाव मोन्दों गोथै देहाखौ। बे जिउ खहा जानाय सुबुंखौ सोरबा दुथां सुबुंफोरा बुथारनानै गारिनि सिङाव दोननानै सम्पाबति दैमानि सेराव गारनानै गालांनायनि सन्देह खालामदों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बे जिउ गैयै देहाखौ बरपेटानि राजु बनिक होननानै मिथिहोदों, नाथाय बे थैनायनि गुबै जाहोनखौ देहाखौ आनजाद खालामनानै नायनायनि उनावसो मिथिनो मोनसिगोन। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।